खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्स नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनाय जासिहरग्रोनाय जाबाय। गिबियावनो साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम आं मोनसे गोनांथार रादाब लानानै फैदों। बे समाव आङो दिनै थामथि खोलोबनि जिहेतु विधानसभा इलेक्शननि सायाव दायो नर्थ गुवाहाटी झालुकबारि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि जायगायाव बिथांमोना जिहेतु फोसावनाय हाबाफारि लायदों। बेयाव जाय बिथाङा फोसावनाय हाबाफारि लायदों बे जाबाय BKWSनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी बेजों लोगोसे गोबां बिथांमोननि मावथि सोद्रोमा बिथांमोना दिनै बिनि ओनसोलाव बर' गामि गामि बिथांमोना बाइक रेलिजों लोगोसे गोबां खोथाखौ लानानै बिथांमोना बर' न'खर न'खर हाबनानै जिहेतु डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि जिहेतु जानानै बिथांमोना खावलायहैदों। एबारनि दिनाव BJP सरकारखौ बिथांमोना फिन खनसे सरकाराव लाबोनो थाखाय नांथाब नाजानायनि गेजेरजों बिथांमोना दिनै बे झालुकबारि समस्तियाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि समस्तियाव बिथांमोना फोसावनाय हाबाफारि लाहैबाय थादों। बिथांमोना खावलायदों जिहेतु जोंनि बर'नि जिहेतु BKWS दाफुंना होनायाव BJPनि गोख्रों नाजानाय नांथाबनायनि गेजेरजों बिथांमोननि बिहोमा दं होननानै बिथांमोना दिनै फिन खनसेबाव BJP सरकारखौनो लाबोनो थाखाय सिद्धान्त लादों। बेनिखायनो बिथांमोना दिनै जाय बिथाङा दायो डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ इलेक्शन कमिशनारा जिहेतु 48 घन्टा जिहेतु केम्पेइन खालामनो मोना हिसाबै अर्डार होनायलाय बिथाङा दा जिहेतु बे प्रग्रामाव बेरायनो मोनैलाय बिथांनि जानानै जोंहा आउट अफ BTCनि BKWSनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी बिथांमोना बेयाव दा गोख्रों बाहागो लाहैदों आरो बेयाव बिथांमोना बेजों लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि पिताम्बर ब्रह्म, मिसिं अट'नमास काउन्सिलनि EM मलेन्द्र नार्जारी बिथांमोना थांनानै बेयाव गोख्रों बाहागो लाहैनानै जिहेतु झालुकबारि ओनसोलनि बर' रायजो राजाफोरनो गोथौयै फोरमायहैदों जे जोंनो एबारनि फिन खनसेबाव आरो BJP सरकारखौ लाबोनायाव साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरा मदद होनांगौनि थाखाय बिथांमोना गले गले खावलायहैदों। बेजों लोगोसे बिथांमोना फोरमायदों आरो बिथांमोननि खुगानिफ्रायबो जों माखासे बाथ्रा जोङो नोंथांमोननो नैबे चेनेलनि गेजेरजों खोनासंहोनो थाखाय मिहिनेश्वर बसुमतारीनि बिबुंथिनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो मोनगोन। थारैनो बिथांमोना गोबां नाजानायनि गेजेरजों BJP सरकारखौ लाबोनो थाखाय सेस्था खालामदों। थारैनो बियो मोगथाङाव महर मोनगोन होननानै बिथांमोना फोथायनाय लादों। BJPआ जोंनो BTCनि बायरायाव थानाय बर'फोरनो रायजो होबाय, रायजो मोनबाय। बे रायजोआ दा जोंनि आइ आफा रायजो राजाफोरनो खामानि मावना होनांगौ, सुबिदा होनांगौ। बहाबा दै गैयानो, दै लोंनाय सुबिदा गैया, बहाबा मन्दिरफ्रा थिग जायाखै, बहाबा बिदिनो जोंनि थांनानै थानायनि जि मोनसे सुबिदाफोर मोननांगौ बेफोरखौ जोङो मोननो हायाखै। दा बेखौ मोननो थाखाय बर' कसारि अट'नमास काउन्सिला खामानि मावसिगोन नोंथांमोननि थाखाय। दा बे खाबुखौ जों लानांगौ। दा खाबुखौ लानोबा सरकारा सोर दागोन फालाय BJPआ। दा BJPजों लोगो लानांगोन, नङाबा जोंहा सुबिदा मोननाय नङा। दा BJPजों जोङो लोगोआव थानांगौ। BJPआ होखाबाय नालाय जोंनो मावना होखाबाय, माखासे एसे आद्रा दङ। बे आद्राखौ मावफुंनांगौ जोंहा। दा मावफुंनांगौनि थाखाय